खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बय खबर राननानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ जोबथारनायाव महन बागान एससि आरो इस्ट बेंगलनि गेजेराव मैया 135 दुरान कापनि जोबथा गेलेनाय एबा फाइनाल गेलेनायाव इस्ट बेंगला महन बागान सुपार जयन्टखौ 4 गल सोनानै 3 गलनि फारागथियाव फेजेननानै चेम्पियननि ट्रफिखौ आवग्रिनो हाबाय। बेराफारसे महन बागान एससिआ 1 गलल' सोनो हायो। मैया मोनाबिलिनि 5 रिंगा जानाय लोगो लोगोनो कलकातायाव थानाय विवेकानन्द युवा भारती क्रीड़ांगन स्टेडियामाव महन बागान सुपार जयन्ट आरो इस्ट बेंगलनि गेजेराव नारा-नाथा बादायलायनाय जादोंमोन। गिबि हाफआव इस्ट बेंगला महन बागान सुपार जयन्टखौ 3 गल सोयो। बेनि उनाव सेकेन्ड हाफआव 1 गल सोनानै गासै 4 गल होयो। मख'जाथावदि बे बोसोरनि 135 दुरान कापनि फाइनालाव इस्ट बेंगला देरहासार जानानै चेम्पियननि ट्रफिखौ आजावनो हायो। बेनि अनगायैबो रानार आपखौ जानो हायो महन बागान एससिआ आरो बेबादिनो गल्डेन बल उइनार जानो हायो इस्ट बेंगलनि गेलेगिरि एडमन्ड लालरिनडिकाया, जाय बिथाङा हेट्रिकबो होदोंमोन। गल्डेन बुटखौ मोननो हायो निउ एफसि एबा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि आलादीन आजारी। गल्डेन ग्ल'ब उइनारखौ जानो हायो महन बागान एससिनि गलकिपार विशाल केडा। मिस इउनिभार्स इन्डियानि फाइनाल राउन्डसिम देरहासारनायफोरखौ फोसावबाय। मिस इउनिभार्स इन्डियायाव पिंकी बसुमतारीया साबसिन नेशनेल कास्टम बिमुंखौ मोननो हादों एबा देरहानो हादों, नाथाय बिथाङा टप 5 आव जायगा आवग्रिनो हायाखिसै। मिस पपुलार चेलेन्जआव पिंकी बसुमतारीया टप 11 आव जायगा आवग्रिनो हादोंमोन, नाथाय टप 5 आव बिथाङा जायगा मोनासै। बर'नि फिसा पिंकी बसुमतारीया दासान्दि मिस इउनिभार्स इन्डिया 2026 आव बिटिसि आरो आसामखौ दैदेनगासिनो दंमोन, नाथाय गावनि रोंग'थि आरो समायनाजों पिंकी बसुमतारीया मिस इउनिभार्स इन्डिया बादायलायनायनि टप 11 आव सौहैनो हादोंमोन, नाथाय मिस इउनिभार्स इन्डियानि फिथाइ बायदियै उइनारखौ जानो हाबाय काजिया लिजमेज, जाय केरेलानि थागिबि। फार्स्ट रानार आपखौ जानो हादों वैष्णवी गणेश, जाय तामिलनाडुनि। सेकेन्ड रानार आपखौ जानो हादों अनुश्री साताप लेलकर, जाय गुजरातनि थागिबि। थार्ड रानार आपखौ जानो हादों तेजास्विनी श्रीवास्तवा, महाराष्ट्रनि थागिबि। ब्रैथि रानार आपखौ जानो हादों अनुबा वशिष्ठा, जाय उत्तराखंडनि थागिबि। बेराफारसेथिं पिंकी बसुमतारीया डिजाइननि बान्था मोनगिरि खसाब गाननानै मुंदांखा दिन्थिफुंनायखौ बड' डिजाइनार पुरन्दर स्वरगियारिया डिजाइन खालामदोंमोन, जाय हादोरारि बादायलायनायनि जौसाङाव आसामनि धोनि हारिमुआरि उनमोनथाइखौ समायनायै दिन्थिफुंदोंमोन। गिबि खेबनि थाखाय आसामआ मिस इउनिभार्स इन्डियायाव साबसिन हादोरारि खसाब बान्थाखौ देरहानो हादोंमोन। मिस इउनिभार्सआव बाहागो लानाय पिंकी बसुमतारीया गलपारानि दामरायाव फालांगिरिखौ गुलि गावनानै गोब्राब जोखोम खालामदों। 23 आगस्ट खालि एबा मैया बेलासियाव गलपारा जिल्लानि आसाम-मेघालय सिमानि सायाव थानाय दामरायाव गावनि फालांगियारि फसंथाननि मोखाङाव सासे सिनाय मोनै दुथाङा गुलि गावनायनि जाहोनाव सासे फालांगिरि, जायनि मुङा साइद आली, बिथाङा गोब्राबै जोखोम जायो। साइद आलीया गुलि नांजानानै जोखोम जायो आरो गोब्राब हालोदाव बिथांखौ गवालपारा टाउननि सलेस हस्पिटालाव लांनाय जायो। खौरां मोननाय बायदिब्ला जोखोम जानाय फालांगिरिया आलापट्टी पुलिस थानानि सिङाव थानाय बागमारा शहरनि थागिबि, जाय दामरायाव दाखोरनि फालांगि मावगासिनो दंमोन। गुलि गावनायनि गुबै थांखिया दासिमबो रोखा जायाखै, जेराव मा जाहोनाव बिथांखौ बेबायदि गुलि गावखो। खौरां मोननाय बायदिब्ला गाग्लोबग्राया जाथायथिलिनिफ्रायनो जाथायखौ खालामखांना खारलांदोंमोन आरो बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनो दासिमबो मोननाय जायाखै। दुलाराय बाथौ गौथुमा फैगौ 2027 इं मायथाइयाव जानो गोनां सुबुं सानखोखौ लानानै गोथौयै सावरायदों। दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि परमेश्वर ब्रह्मनि दैदेननायजों हादोरनि सुबुं साननाय जेनेरेल सेन्सासखौ लानानै तामुलपुर जिल्लानि 5 राजा बाथौ आश्रम जामगुरियाव मैया गोथौयै सावरायदों। गुबैयै बिथांमोना फैगौ 2027 इं मायथाइयाव जानो गोनां सुबुं सानखोआव धोरोमनि खोलोमाव बाथौजिम लिरनो नांगौ गोनांथार आयदाखौ लानानै बे जथुमखौ सावरायनाय जायो। बेजों लोगोसेनो बाथौ धोरोम सिबियारि आरो गुबुन गुबुन धोरोम सिबियारि मोनहा रोखायै मिथिनाय बादियै गांसे फोसाव बिलाइ बेखेवनानै होनाय जायो। बे फोसाव बिलाइखौ बेखेवनानै दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि कान्तिस्वर बरगयारिया बुंथियो दि
फैगौ सुबुं सानखोआव जों बाथौ धोरोम सिबियारि गासै रायजो राजाफ्रा धोरोमनि खोलोमाव बाथौजिम लिरनो थाखाय थियारि जाबाय। बेजों लोगोसेनो बाथौ धोरोमनिफ्राय खृष्टान धोरोम, ब्रह्म धोरोम, जयगुरु, कृष्ण गुरु बायदि रोखोमनि गुबुन गुबुन धोरोमाव बारलांनाय बिथांमोनखौ बर' हारिनि थामोनथा, सिनायथि आरो रैखाथिनि थाखाय बाथौजिम लिरनो थाखाय खावलायो कान्तिस्वर बरगयारिया। बशिष्ट पुलिसआ गोबां सिखाव खालामनायनि केस गोनां सा6 सिखावखौ हमनो हादों। सिखाव महिबुल इस्लाम, नीतू मेहदी, राजीव आली, दीपक साहा, दीपक दास आरो रुबुल अजा आरो खावनाय मुवा बेसादफोरखौ लाखिग्रा एस.के. मइदुल इस्लामखौबो लाखोटकिया ओनसोलनिफ्राय पुलिसआ हमो। बिसोरनिफ्राय पुलिसआ खावनाय गंसे लेपटप, गंसे मबाइल फन, 0.89 ग्राम सना आरो खावनाय समाव बाहायग्रा गोबां मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हादों। नर्दार्न आसाम दिनेरि ख्रीष्ट इउथ फेल'शिपनि बानजायनायाव इन्टार चार्च फुटबल टुर्नामेन्ट बादायलायदों। 20 आगस्तनिफ्राय मैया 23 आगस्तसिम सानफ्रोमबो सानसेयारि फुटबल बादायलायनाया जोबो। टुर्नामेन्टआव गासै मोन 16 गामि पास्टरेट जोलुर हानजाया बाहागो लादोंमोन। थामथि रेभारेन्ड सिडनी एन्डेल गोसोखां जोलुर बादायलायनायाव खमाबारि चार्च दोलोआ चेम्पियन जानो हायो। नर्दार्न आसाम दिनेरि ख्रीष्ट इउथ फेल'शिपनि बानजायनायाव खुंनाय थामथि रेभारेन्ड सिडनी एन्डेल गोसोखां इन्टार चार्च फुटबल टुर्नामेन्टआव मैया कबिराली कमाबारि चार्च हानजाया हरिसिंगा पानिमदि चार्च हानजाखौ 2-गलआव फेजेनना चेम्पियन जायो। बेरगावनि ततलापारा मण्डल माखा गेलेग्रा फोथाराव मैयानि जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होदोंमोन बिटिसिनि बुंथिगिरि त्रिदिप दैमारिया आरो बल जोसनना बेखेवना हेफाजाब होदोंमोन बारग' एनडिबिनि सुप्रिम डिआर नाब्ला बिथाङा एबा गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा। हादोरारि मोसानाय बादायलायनाय ग्रेन्ड फिनालेसिम सायख'जादों बेरगावनि उन्दै महरगिरि कायरा बर्मनआ। उदालगुरि जिल्लानि बेरगाव साखाथि सिंग्रिमारि गामिनि कायरा बर्मन मुंनि सासे 6 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाया रेगाइ इभेन्ट एन्ड प्रडाक्शननि बानजायनायाव गुवाहाटीनि ज्योति चित्रबनआव खुंनाय रेगाइ मडेल 2026 मुंनि सा-सानजा ओनसोलारि सिजन 8 मोसानाय बादायलायनायाव साबसिन मासि आवग्रिनो हादों। बेनि अनगायैबो बेनि गेजेरजों कायरा बर्मनआ मुम्बाइआव फैगौ दिसेम्बर दानाव जानो गोनां इलिट मुम्बाइ 2026 मुंनि हादोरारि थाखोनि मोसानाय बादायलायनायाव बाहागो लानो खाबु आरो सायख'जादों। कायरा बर्मननि बेबादि सायख'जानायाव गामि ओनसोलजों लोगोसे दुलाराय बर्मन कछारी फरायसा आफादा खैराबारियाव बिथांखौ मैया न'खराव फैनानै दुंब्रुदै बरायो आरो थुलुंगानाय हामलायथि जासियो। बर'आ फिन आरोबाव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिनगोन। बर'आ फिन बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन। बाथ्राखौ बुंदों बिएसि एकर्ड खालामगिरि सानसुमा खुंगुर बैसो मुथियारिया। आलादा रायजो बड'लेण्ड नङाबा बर' हारिया इयुनाव थांना थानो गोब्राब जागोन। बर'नि मोनथाम गोरोबथा बिएसि, बिटिसि आरो बिटिआरआ गोजोनथाव नङा। बर' हारिया बेजों थांना थानो हाया। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों सानसुमा खुंगुर बैसो मुथियारिया। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला बर'नि फिन हाथियार हमनानै सोमावसारनाय थासारिया फैफिनगोन नामा? आखायाव हाथियार लानानै सोरखारनि खाथियाव फिन आरोबाव हारिनि रैखाथिनि थाखाय जोनोम मोनगोन नामा गोदान आफाद? बेराफारसेथिं फिन आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव आबुङै मदद खालामगोन बर' थुनलाइ आफादा आरो थाबैनो सानसुमा खुंगुर बैसो मुथियारिया बुंदों बड'लेण्ड एबा आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिननाया जागायगोन। माइनाव बसुमतारिया पिएइचडि बिजिरसंनायखौ फोजोबनो थाखाय डक्टर बिमुं मोननो हाबाय। सनितपुर जिल्ला राङापारा हालामनि 2 नं बरिगामि गामिनि थागिबि रहेन बसुमतारि आरो रंजाली बसुमतारिनि फिसाजो डक्टर माइनाव बसुमतारिया गावनि गोब्राब नाजानायजों हिमालया इउनिभार्सिटिनिफ्राय स्टाडि अन द इम्पावारमेन्ट अफ द बड' ट्राइबेल कमिउनिटि थ्रु द प्रडाक्शन एन्ड मार्केटिं अफ हेन्डलुम इन आसाम बे आयदानि सायाव पिएइचडि बिजिरसंनायखौ फोजोबनानै डक्टर बिमुंखौ मोननो हाबाय। एमबिबिएसआव नैथि बोसोराव फरायबाय थानाय फरायसा मिथिंगा रामसियारिनि सोलोंथाइ लानायाव रांनि आंखाल नुजाथिदों। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनियाव राङारि अनसुंथाइ हास्थायदों। फरायसा मिथिंगा रामसियारिया
सिलचर मेडिकेल कलेजाव MBBS नैथि बोसोराव सोलोंथाइ लाबाय थानाय बाक्सा जिल्ला सदर मुसलपुर आमबारि बिलपार गामिनि थागिबि मिथिंगा रामसियारिया सोलोंथाइ लाबाय थानायाव रांखान्थिनि आंखाल नुजाथिदों। बिफा नृपेन रामसियारिया आबाद मावनानै जा एसे हायो रां बुथुमनानै सोलोंथाइ लानायाव हरोब्लाबो नाथाय फिसाज्लानि सोलोंथाइ लानायाव बियो थोजासे नङा। बेनिखायनो MBBS फरायबाय थानाय फरायसा मिथिंगा रामसियारिया फरायनायाव मदद जानाय बादि BTC खुंथायनि गाहाय हाग्रामा महिलारिनिफ्राय राङारि अनसुंथाइ हास्थायदों। भारतनि अख्रांमा खोन्दोआव मोनसे गिदिर सोलायनाय फैगासिनो दं। इसर'आ रकेट लन्च आरो सेटेलाइट दिहुननायनिफ्राय लासै लासै गोजानाव थानो थांगासिनो दं। दानिफ्राय रकेटनि दिहुननायखौ गावारि कम्पानि आरो पाब्लिक सेक्टरनि फसंथानफोरनो गथायनायनि बिथांखि लानाय जादों, जाहाथे इसर'आ बिजिरसं आरो गोजौ बिरोंदामिन जौगाथायनि थाखायल' गोसो होनो हायो। इसर'नि गोजौ थाखोनि मावख'गिरिया बे बाथ्राखौ फोरमायदों, जेराव बिथाङा बुंदों, इसर'आ ओरैबायदि मोनसे खान्थिनि फारसे आगान सुरदों जेराव रकेटफोरखौ सरासनस्रा खामानि महरै बानायनाय जानाय नङा। रकेट एबा लन्च भेहिकलफोरखौ गावारि कम्पानि आरो पाब्लिक सेक्टरनि फसंथानफोरा दिहुनगोन। गुबुन फारसेथिं इसर'आ गोदान टेक्न'लजिफोरखौ जौगाहोनाय आरो इयुन समाव अख्रांमा खोन्दोआव भारतनि सिमांखौ जाफुंहोनायनि सायाव नोजोर होगोन। बे फारिखान्थिया SSLV रकेटफोरजों जागायजेनबाय होनना बिथाङा बुंदों। BTCनि चिफ हाग्रामा महिलारिया डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव BTech फरायबाय थानाय मिस निमिषा डेनो 2 लाख रां मदद होदों। गुनगोनां फरायसा निमिषा डेनो 2 लाख रांनि थफ्लाखौ गथायो लाइमोन BPFनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी, प्रहलाद नार्जारी आरो रिन्जय बर'। बिथांमोना बाक्सा बरबरी सिरिजबारि गामिनि सानै बिसि फिसाया गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दं। बेराम फाहामथायनि थाखाय गोबां रांनि आंखाल नुजाथिदों। सानै बिसि फिसाया बाक्सा जिल्ला 42 नं बाक्सा बिधानसभा बियाब आरो 23 नं दिहिरा BTC बियाबनि सिङाव थानाय बरबरी सिरिजबारि गामिनि सानै बिसि फिसाय बिपुल ब्रह्म आरो गीता रानी ब्रह्मआ थांनाय गोबाव समनिफ्रायनो गोब्राब बेरामाव भुगिनांनानै दं। न'खराव जा एसे एनै रां दंमोन बेखौ खरसा खालामनानै आरो न'खरनि जा एसे आबाद मावग्रा हा दं बेखौबो फानजोबनानै बेरामनि फाहामथाय लादोंमोनब्लाबो दिनैसिम मोजां फारसे फैयाखिसै बिपुल ब्रह्म आरो गीता रानी ब्रह्मनि बेरामा। बेनिखायनो राहा गोथे जानानै साबसिन फाहामथाय लानो थाखाय रायजो राजाफोर आरो BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथांनियाव राङारि अनसुंथाइ हास्थायदों। बेरामि सुबुंफोरा बेरामि न'खरनो नोंथांमोनाबो राङारि अनसुंथाइखौ थोंजोङै हरनो हागोन बिथांमोननि एकाउन्ट नम्बराव आरो लोगोसे नोंथांमोना मिथिनो थाखाय 600023558180 बे जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनो हागोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।
बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय HSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रीम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 8720358865 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन।